तो हेलो गाइस नोंथांमोन गासैखौबो आंनि नैबे दिनैनि आंनि फार्स्ट ब्लग उदय ब्लग्सनि चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायबाय गाइसमोन नोंथांमोन रायजो राजा नोंथांमोन तो नै जों दा बावै बालाबारियाव खारनो दंफैयो तो मानो थाखाय खारनो फैदों तो नोंथांमोना आंनि चेनेलखौ यूट्यूब चेनेलखौ सब्सक्राइब खालामनानै लाबानो भिडिअखौ नायबाय थाब्लानो तो नोंथांमोना मिन्थिलांगोन तो ओरैजाय जोंहा दैमाबो दङ बिराद बरिया दैमा सेराव बालाबारियाव खारनो बिराद मोजां बिनि मेंनायानो आलादाखा तो गाइसमोन नोंथांमोना आंनि चेनेलखौ नोंथांमोना अननानै गासिबो सापर्ट खालामगोन होननानै आं सानो नोंथांमोना गासिबो साबस्क्राइब लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनानै होगोन होननानै सानो तो नै दा बावै जोंहा 9टा 10टासो जाबाय समा तो एसे खारनो फैदोंमोन तो नोंथांमोना दिनैनिफ्राय आंनि नैबे उदय ब्लग यूट्यूब चेनेलाव नोंथांमोना बेबायदिनो आंनि सोमोन्दै जाबाय थानाय जाथायफोरखौथ' नोंथांमोना नुनो मोनगोन तो आंनि ब्लग्सफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना थाब थाब साबस्क्राइब खालामनानै ला तो इन्टारेस्टिं भिडिअ लाबोबाय थागोन खारनाय बारनाय जेरैखि हाया मानो नोंथांमोननि गेजेराव इन्टारटेनमेन्ट खालामनो नाजागोन तो बिदिब्ला दिनैनि भिडिअआ एसेनोसै तो नेक्स्ट भिडिअ नोंथांमोनखौ लोगो मोननायनि आसै दिनैनि ब्लगखौ एसेयावनो दोनथ'नाय जाबाय माने गाइसमोन आं फिसा बिदिनो ब्लग बानायबाय थागोन आरोना गाइसमोन पुरा नै साना गाइसमोन नै जोंहा बिथां सासे दंबावो बेजों आंजों खारनो फैदों आरोना तो बिदिब्ला बाय बाय।